गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनानै दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय सिगाङाव मुलिनि भिडिअ हरनाय समाव गोबां कमेन्टआव सोंहरदोंमोन। हाथाइ सानायनि मुलिनि भिडिअखौ सिगाङाव हरदोंमोनबाबो आं बे सोंहरनायनि मुलिखौ बिफां मोनैनि थाखाय एबा बिफांखौ दिन्थिनो हायैनि थाखाय बे भिडिअखौ हरनाय जायाखैमोन। दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननो हरनो सानदों। गिबियावनो नोंथांमोना बे बिफांखौ सिनायनानै लाग्रोदो आरो मारै बाहायनांगौ आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायनोसै। नैबेलाय बिफाङानो बेखौ मा होनो, बे सबा बे फिथाइ थायो। बिफाङा जाथों बारा गिदिर गैया। रायजोफोर, नोंथांमोनाथ' बिफांखौ सिनायखाबाय। बे बिफाङानो जाहैबाय एन्दा। दा बेखौ मारै बाहायो आं बेनि सोमोन्दै खोन्थानोसै। बे एन्दा दालाइखौ जों जेरै ब्रासजों हाथाय फुयो बेबादिनो बे एन्दा दालाइजों हाथायखौ फुबाय थाबानो जाबाय सम सम। जेब्ला बे एन्दा दालाइखौ नोंथाङा हाथाय फुगोन अब्ला मा जागोन, बेनिफ्राय खान्थै गगोन। खान्थैया गोखा। बे हाथायाव नांनायजों लोगोसे हाथाय मोदोमाव नांगोन। अब्ला हाथायाव थै गनाय, हाथाइनि मोदोम बुनाय आरो सानायफ्रा लासैनो बेखौ बाहायबाय थायोबा खमायलाङो। दा नंखायनो खाथि खालायाव जुदि सोरनावबाफोर दङबा एबा गामिफोराव दङबा, जायफोर बिथांमोनाव दिनै कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन, नोंथांमोना बेखौ बाहायनानै नायदो। आरो बेखौ बर'नि मा होनो आं मोजाङै मिन्थिया, आं एन्दा होननानै मिन्थिगौ। दा जुदि सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो दिनै मोनसे मुलिनि बिफांखौ सिनायथि होनो नागिरदों। बियो जोंनि बारियाव लामायाव जेरावबो थालाबायो, नाथाय जों बाहायनो रोङै एबा बाहायैयाव बेनि गुनागुनखौ मिथिया। बिफांखौ सिनायग्रोदो, मा खामानियाव होयो आं बेखौ दा फोरमायनोसै। नोंथांमोना बिफांखौथ' सिनायखाबाय। बेखौ मा होनो, बर'नि खिफि बेन्दों। बिलाइखौ सिफ्लेबा खिफि मोनामो। आरो बेनि मा खामानि आरो मा गुन दं बेखौ आं फोरमायनोसै। बेनि सिगाङाव बिफांनि बिलाइखौ हयथ' गोबाङानो गिदिर गिदिर होननानै मा बिफां साननो हागौ, नाथाय बेखौ आं बारियाव गायनानै दोननाय हिसाबै बिफाङा गब्ल'नायजों बिलाइया गिदिर गिदिर जादों। दा बेनि गुनागुनखौ आं दिनै फोरमायनोसै। गोबां समाव मानसिफ्रा दिनै मुलिनि भिडिअफ्राव कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन, गेस्ट्रिकनि, आलसारनि, लिभारनि, उदै हजम जायै, उदै सानाय, बिदिनो ओंखाम उखैयै, उन्दुलाङै पर्यन्त बे खिफि बेन्दोंनि बिलाइया खामानि होयो एबा बेखौ मैद्रु हिसाबै एवनानै जानो हायो। बेखौ बाहायनाय नियमा जाहैबाय, फुं समाव उदै खालियाव बिलाइखौ जखानि मुथासेसो लानानै देग्लिनानै बेनि रसखौ जुदि फुङाव लोंबाय थायोबा, जायफोरना हजम जानो रोङा, गेस्ट्रिकनि प्रब्लेम दं, लिभारनि प्रब्लेम दं आरो आलसारफोरनि प्रब्लेमावबो खामानि होयो। लोगोसे जायफोरना हराव उन्दुनो ओंखारा, बेफोर मानसियाबो बेनि रसखौ जेब्ला बाहायबाय थागोन नोंथाङा प्रमानखौ मोनगोन। दा नंखायनो सहजथार, जेबो खामानि गैया। खालि बिलाइखौ मुथासे लानानै देग्लिना रसखौ फुं समाव लोंनाया, जुदि गाव गावनाव जुदि देहायाव असुख जानानै दङबा बेखौ जुदि बाहायनानै नायोबा प्रमान मोनगोन। दा नंखायनो बेखौ बाहायनानै नायदो। हामो हामाखौ जेब्ला बाहायगोन अब्लासो मोनथिगोन। आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै साफ्रोमबो आंनि बे भिडिअ नायगिरिनिसिम आंनि खुलुम जासिहरफिननानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।